Welcome to my Vidyapati Daimari vlog channel. Burian dene pon fane thang nagide teng na ne ready. Ishe lai dollar bifang pisa kedan fana lawedemen da langlainसै. Hajiria जोंना बेनो जौ गोरान एसे बै बियावसो एसे थिखोनायाखै र' आं थिखोनांगोन र' भिडिअ'आ जानाय नङा ना फाग्ला फाग्ला मोजां नांगोन जाबाय नोंरा रेडि जानांगोन ना बोरैथो मोननो नांगोन नों जौ गोराना दा एकदम लाखादो रेडि शार्टांगत 100 बे बजाया नैयो रिया नैबे 100 नि नैबे 100 नि नैबे 100 नि बै मानसि फिसायाबो बेबो हाजिरा मावग्रा नङा फिसालासो मा जाबावनांगो र' आंनि फेसखौथ' देखायनाय जायाखै गाबोनसो देखायनोसै नामा नै बैयो हमथा थिखां बै गायदेद हिन्जावा बैयो बैनि बैयो बिफा ओमफ्राय बैयो हाथाय माराम गोनाङा बे आंनि फिसाला ओमफ्राय आंनि फेसखौ खिथिनोसै र' मैखि दं नामा मेगनाव हो आंनाबो हाजिरा मावनानै जालालै ओइ गोलैगोन दे गुदि ready from camera